सोलोंथाइ बिथिंनि मोनसे दुखुनांथाव गोथां सावगारि चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि ओनसोलनि गोबां गामिफोरनि फरायसा फरायसुलिफोरा खाथियाव फरायसालि गैयैनि जाहोनाव फरायनायखौ नागारनो गोनां जादों। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारि। डिमासा इउनिट एबसुनि बाखनायथाव हाबाफारि। माखासे फरायसालि नागारनाय फरायसाफोरनो फरायनायनि खाबु खालामनानै होफैदों डिमासा इउनिट एबसुआ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय फाथाबारि ओनसोलनि गोबां गामिफोरनि फरायसा फरायसुलिफोरा खाथियाव फरायसालि गैयैनि थाखाय फरायनायखौ नागारनो गोनां जादों। गोबां फरायसाफोरानो थांलाय फैलाय हान्थिनायनि बेलायाव जेबो खाबु गैयैनि जाहोनाव फरायनायखौ नागारनांगौ जायो। ओनसोलनि सुदेमपारा भारती गेजेर फरायसालि आरो फाथाबारि गेजेर फरायसालियाव फरायनानै उथ्रिसार जालांनाय फरायसाफोराबो खाथियाव गोजौ फरायसालि गैयैनि थाखाय गोजान लामा हान्थिनानै औगुरि गोजौ फरायसालियाव थांनो गोनां जायो। बेराफारसे नखरनि रांखान्थि हालोदाबो मोजां नङैलाय बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'फोरनो सोलोंथाइ लाहोनायनि थाखाय गोनां खाबुफोरखौ जगायनानै होनो हायाखै। खाथियाव प्राइभेट फरायसालि दंब्लाबो गाव गावनि गथ'फोरखौ रांनि आंखालनि थाखाय मुं थिसननो हायाखै बिमा बिफाफोरा। फाथाबारि ओनसोलनि फरायसाफोरनि जेंनाखौ नायनानै थानो हायाखै डिमासा इउनिट एबसुनि बिबानगिरिफोरा। बेनिखायनो बे ओनसोलनि फरायसाफोरनि इयुनखौ साननानै बिसोरनि मुं थिसननायनि फिसखौ बानस'नो आवगायबोदों डिमासा इउनिट एबसुआ। लोगोसे ओनसोलनि फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायनि खाबुनि थाखाय फाथाबारि प्राइभेट भेन्सार गोजौ फरायसालिखौ सरकारि फरायसालि खालामजानो हास्थायदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। आं थाखा फैसा गैयिनि थाखाय फरायसालियाव थांनो हायाखै। बेसेबां थाखोआव फरायो दा? आं 9 थाखोआव फरायो। एडमिसन खालामनो हादोंना हायाखै? हाथ'वाखै। बेसे गोजान जायो फरायसालियालाय? फरायसालिया गोजान जायो। माजों थाङो? थाबायनासो थाङो। थाबायना थाङो। 10 किल'मिटारसोनि बारा नामा? जागोनदां। दा मा सान्दों? फरायोना फराया सान्दों थांखियालाय? आं दा फरायनो सान्दों। मा ओमफ्राय फरायनो सान्दों नोंथाङा, ओमफ्राय थाखा फैसानि थाखाय एडमिसन लानो हाया, माबाफोर सुबिदाफोर नागिरदों नामा? सुबिदाखौ आं नागिरगासिनो दङ। सरकारखौ माबा मोनसे खावलायगोन नामा, जेनेबा सुबिदा होनायनि थाखाय? थांखिया मा नोंनि जिउनि थांखिया? आंनि थांखिया फरायनानै गिदिर जानाय, बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनाय। न'खराव मा खालामनानै जायो आइ आफामोना? न'खराव दा हाजिरा मावनानै जायो आइ आफामोना। फरायसालिया नामा मा नाम? नों दा फरायगोना? फाथाबारि। सिगांलाय बहाथो फरायोमोन? आं सिगां भारती स्कुलाव फरायोमोन। एमइखौ? एडमिसननि फैसाया बेसेबांसो नांगौ? एडमिसननि फैसाया 2000 नांगौ। 2000। सरकारा दि फरायसाफोरनि थाखाय साइकेल आदार रानना होदोंमोन, मोननो हादोंना हायाखै? जों मोनाखै। मा नाम? बिथराय। बिथराय। बेसेबां थाखोआव फरायो नोङो? 9 थाखोआव। 9 थाखोआव। बबे फरायसालियाव हैनांगौ दा 9 थाखोखौ फरायनो थाखाय? फाथाबारि। फाथाबारि। माजों थाङो? थाबायनानै। न'खराव माबायदि? बिदिनो हाजिरा मावनानै जालाबायो। फरायनो गोसो दङ ना? थांखिया मा? फरायनानै गिदिर मानसि जानाय। एडमिसन खालामदोंना खालामाखै? खालामाखै। बेसेबां थाखोआव फरायो? दा 9 थाखोआव फरायो। मानो फरायनो गोसो दंना गैया दा? दङ। जेंनाया मा फरायसालियाव मुं थिसननो हायिया? न'खराव गैयिनि थाखाय। एसे गोजानसो जायो न'निफ्राय फरायसालि? न'निफ्राय एसे गोजान जायो। मा खालामो न'आव आइ आफामोना? हाजिरा मावो। थांखिया मा? थांखिया फरायनानै गिदिर जानो सानो। फरायसालियाव थाङिनि थाथ'नांनायनि जाहोना मा? गोजान जानायखाय। बेसे गोजान जायो फरायसालिया? एसे गोजान। थांलाय फैलायनि सुबिदा लामाफ्रा माबायदि? एसे गाज्रि जायो।
ओरैनो माजों थाङोमोन नोङो आथिंजों थाबायनानै फरायसालिनि नामा मा नाम फाथाबारि दा मुं थिसनफिनदोंना फिनाखै बेसेबां थाखोआव 9 जिउनि थांखिया मा थांखि लादों फरायनायनि उनाव मा थांखि लादों नों नार्स जानायनि नार्स एबार मोजाङै फरायफिनसिगोन ना न'खराव बिमा बिफाफ्रालाय मा खालामो नोंसिनालाय मा मावो जोंनि फिसाफ्रा फरायनो थाङो ओमफ्राय लामानि उसुबिदानि थाखाय थांनो बादोंमोन ओमफ्राय दायो दस्रायाव थांदोंमोन ओमफ्राय जों लायफिनदों दा मोजां जाथों होननानै स्कुलाव थिनहरफिननाय जादों बेसे गोबाव थाखोमोन ओरैनो नै दाखालिनि फरिखा मोनसेखौ होआखै ओहो बेसे गोजान जायो फरायसालिया एसे गोजाननि जायो फिसाफोरखौ मा सिमां दं नोंथांमोना जोङो मोजां जाथों होननानै माबा मोनसे थांखिफोर लानानै मावनो हायो खोमा सानदों जों जाम्बि गोजाखाय जों जेफोरा जों आबाद मावनानै जायो जेबो रोङा जों लेखाबो रोङा दा फिसाफोरखौ जों मोजां जाथों गियानि जाथों होननानै गावसोर गसंनानै थांनो थाखाय देनां हालांनाय बायदि मोजाङै जालांथों होननानै फरायजानो लुबैदों आरो बिदाया फरायाखैना देरसिना नायनावनो जों दा फिसाफ्राबाव 7 दं ओमफ्राय दा बिदाया नायनावनो फेल जादोंना दा बिसोरखौ जों मोजां जाथों होननानै जों फोरोंगासिनो दङ सासे बिनि खरसा देग्लाय एगजाम होदों आरो साग्रिद बसुमतारी ओमफ्राय दा डिमासा एबसु इउनिट कमिटिनि जानानै जोङो दिनै एबसुआ मोनसे सोलोंथाइनि खामानि मावग्रा मोनसे संगठन बे हिसाबै जोङो माखासे गामिफ्राव गोबां जों ड्रप आउट जानानै थानाय स्टुडेन्टफोरखौ जों नुदोंमोन बेखायनो बिसोरनि ड्रप आउट जानाय मेन जाहोनफ्रा मा बेखौ लानानै जोङो माखासे न'खरफ्राव गिदिंबाय आरो जाहाथे जोंनि लुबैनाया बेनो जाहैबाय जोंनि गामिफ्राव जोंनि ओनसोलफ्राव जाहाथे बेखारा बाङा खारन जोंनि गामि ओनसोलाव गोबां गोरिबजों बेबायदिनो गोरिब न'खरफोर बेफोरनि थाखायनो जानो हागौ साननानै जों फैदोंमोन आरो फैनायजों लोगोसे जों जेब्ला सोंबाय गथ'फ्रा निस्सय खोन्थादों खारन जोंनि बे ओनसोलाव हाई स्कुलाव थांनो थाखाय गभर्नमेन्ट हाई स्कुला जोंनिया बिराद गोजान जायो औगुरियाव दा माबायाव फाथाबारि हाई स्कुल दङ खिन्थु बियो मोनसे भेन्सार स्कुल आरो बेहाय एडमिसनाव थाखा होनांगौ जायो रां होनांगौ जायो दा एमइ स्कुलनिफ्राय जों गलांनाय लोगो लोगो औगुरियाव थांनांगौ जायो दा औगुरियाव थांनांगौब्ला जोंहा गैयाब्लाबो बिनिफ्राय खमसे खम 15 किल'मिटार जायो दा 15 किल'मिटार थांनो थाखाय गथ'फ्रा मोजां साइकेल गैया आरो बेबायदिनो थांनाय फैनायनि थाखाय गारि मथरबो गैया दा बेहाय गोबां गोजान जायो आरो बेराफारसेथिं जोंनि गथ'फ्रा एलपि स्कुलावनो माने मोजां सोलोंथाइखौ लालांनो हाया खारन जाहैबाय जोंनि गोबां एलपि स्कुलफ्राव दिनैसिम सिंगल टिचार दा सिंगल टिचार हिसाबै बे टिचारफोरनो माखासे खामानिफोर गभर्नमेन्टआ जाबसिननानै हरो जेरै बिएलअनि खामानि बेबायदिनो हेडमास्टारनि गोबां खामानि थायो होननानै अफिसाव थांनाय मानाय बेफोरजों जोंनि स्कुल एलपि स्कुलफ्रा बेबायदिनो मासाव 12 दिन 11 दिन बेफोरबायदिल' जानो नागिरो दा बेफोरबायदिनि थाखाय गथ'फ्रा मोजां सोलोंथाइ लालांनो हाला आरो एमइ स्कुलाव जे एलपि स्कुलाव रोंनांगौमोन बेखौथ' सोलोंनो हाखाया दा बेबायदि रोङि हिसाबै बिसोरो एमइ स्कुलनिफ्राय गलांनानै आरो हाई स्कुलाव हाबहैनांगौ गोनां जायो दा हाई स्कुलाव थांनाय लोगो लोगो आरो जानथाया बिसोरनि थाखाय मोनसे प्रब्लेम जाबावबाय दा बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखायनो माखासे सोलोंसा जायफ्रा ड्रप आउट जानानै थाबाय बिसोरो फोरमायदोंदि माने जोबोद गोजान ओमफ्राय जोङो दा न'खराव गोरिब जोंहा बेबायदि एडमिसन लानो थाखाय थाखा फैसा गैया जोङो फाथाबारियाव हाबनांगौब्ला ड्रेस बायनांगौ आरो एडमिसन थाखाय जोङो फैसा होनांगौ बेफोरनि थाखायनो जोङो हाबनो हायाखिसै माथो खालामनानै गोबां दुखु फोरमायो आरोखि ओमफ्राय जोंबो बिराद हेल्पलेस सिमाङाव 8 जन ड्रप आउट स्टुडेन्टफोरनाव हाबजेनबाय आरो गोबां बिदिनो लिस्ट होनानै दङ ड्रप आउट स्टुडेन्टफ्रा जों बिसोरनाव दासिमबो हाबजोबनो हायाखै जोङो बेखौ रानिं खालामगासिनो दङ निस्सय जों बिसोरखौबो हाबै जोङो एनकारेज खालामगोन कि सोलोंथाइ गैयाब्ला दानि जुगाव मा जायो बेखौ जों एनकारेज खालामनानै जाहाथे बिसोर फरायफिनो बे आसायैनो जों हाबगासिनो दङ आरो दा जों 8 जनसो न'खराव हाबबाय 8 जननि गेजेराव दा 7 जनानो एडमिसन लाफिननो रेडि जाबाय आरो दिनैबो माखासेफ्रा लाबाय आरो माखासेफ्रा हाबा बेफोरबायदि प्रब्लेम दङ होननानै बेखौ फोरमायदों बेखौबो जोङो सेस्था खालामदों जोङो बेखौनो खावलायनो सानो जोंनि बिटिसि बा बिटिआर सरकारनि चिफ प्रमद सार आरो जोंनि आसाम सरकार दा बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायहरनो सानो खारन जोंनि ओनसोलाव
बिथांमोना बुंबाय थायो गामि ओनसोलफ्रा डेभेलप जानांगौ बेबायदिनो डेभेलप जानांगौ होनोब्ला मेनावनो सोलोंथाइया गुदि जों सोलोंथाइखौ डेभेलप खालामनो हायाब्ला जोंनि गामि ओनसोला माब्लाबो डेभेलप जाया बेखायनो सोलोंथाइनि सायाव गिबिसिन आं खामानि मावजानो लुबैयो दा सोलोंथाइया जुदि मोजां खालामलाङोब्ला निसय 10 बोसोरसोनि उनाव बे उन्दै उन्दै गथ'फ्रा मोजां रोंगौथि मोनहैगोन आरो सानसे समाव बे गामिनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय साननो गोरों गथ'फोर सोमजिगोन नाथाय जुदि जोङो दिनै मावगोन गाबोन मावगोन होननानै थाबाय थायोब्ला जे बिसिनि बैसोआ थांबाय थागोन बैसोआ एसे बारग'लाङोब्लानो बिसोरो फरायनोबो लाजिगोन बेबायदिनो बेखारा जोंनियाव आरो बांनायनिफ्राय बांलांगोन लास्टआव जोङो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हानाय नङा आरोखि दा बेखायनो आं खावलायो सरकारनिफ्राय जाहाथे नैबे समावनो इमिडियेटलि बेबायदि गथ'फोरनि थाखाय माबा मोनसे राहा थांनाय फैनायनि राहा लामा बा नैबे फाथाबारियाव जे हाई स्कुल दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै बेखौ गभर्नमेन्ट स्कुल खालामोब्ला जोंनि निसय गथ'फ्रा फ्रियावनो जोङो सोलोंथाइखौ लानो हागोन दा जोङो बुङो गासैबो इण्डियायाव थानाय गथ'फ्रा फ्रि सोलोंथाइ मोननांगौ नाथाय दिनै बे फ्रि सोलोंथाइखौ मोननो हायाखै दा बेखायनो जोङो खावलायदों जे बे गासैबो खाबुखौ जोंनि रायजो राजाफ्रा गामिनि गोरिब गुन्द्राफ्राबो बे खाबुखौ मोननानै मोजां सोलोंथाइ लानो हायो आं बेखौनो खावलायदों अननानै इमिडियेटलि बिनि सायाव एक्सन लानांगौ माखासे एलपि स्कुलफ्राव गोदान मास्टार सोसननायनि थाखाय थिरांथा लानांगौ खारन सासेल' मास्टारा मालाबाबो फुरा मावफुंनो हाया बेखायनो बेफोरनि थाखाय सिन्थाधारा खालामनानै जोंनि बे रिकुवेस्ट खालामनायखौ आङो थाबैनो मावजानायखौ आङो लुबैयो आरो दा जोंनि जयन्त बसुमतारी सारा बिथाङा दिनैसिम फाथाबारियाव जाजेननायनिफ्राय आङो सौफैनाय बायदि आं नुवाखै दा बेखायनो आं खावलायहरदों जाहैबाय अननानै सार्भे खालाम खनसेसो फैनानै बे सोलोंथाइ बिथिङाव मा जानानै दङ जोंनि ओनसोलफ्राव जेब्ला जेरैबायदि होनो फख्रियाव नाया माबैसे दङ बेखौ जोङो थब्लनानै नायोब्लासो नुयो थिग बेबायदिनो गामि ओनसोलावनो थांनानै मेन जाहोना मा गुदिथार जाहोना मा मानि थाखाय जोंनि सोलोंथाइया इसेबां नामायलांगासिनो दङ बेखौ मिथिनो थाखाय गामियावनो फैनानै सरासनस्रा रायजो राजाफोरजों सावरायफैनांगोन आरो बेखौ बुजिनानै बे सरासनस्रा रायजोफोरनि थाखाय मा राहा होनो हागौ बेखौ खबर लाफैयोब्ला मोजां जागोन होननानै आङो खावलायनाय थायो आरो बरिया डिमासा दालाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेखौनो मिथिहोनो सानोदि जेनेबा दहाय थाङै बावैसो जोङो सोलोंथाइनि नेहाथारि बिजु सारा बुंखाबाय माखासे बाथ्रा नाथाय आङो एसे डिमासा इउनिट आबसुनि आफादगिरि हिसाबै आं फंनैसो बुंनो सानबाय जोङो डिमासा इउनिट आबसुनि जेसेबांनाखि गामि लेभेलाव जोङो बिजिर खालामनायाव नुबायदि गोबां स्टुडेन्टफ्रा ड्रप आउट स्टुडेन्ट जेनेबा स्कुल नागारनानै थागासिनो दङ जों बिसेसखि जोङो दाखालि कर'ना भाइरास जानाय थांबाय बिनि सिगां जेनेबा स्कुलाव हाबोमोन नाथाय बिनि एसे उनाव जेनेबा स्कुल नागारनाय गथ'साफोर दं बिनि स्टुडेन्टखौ जोङो डाटा लायै जोङो गामि हाबदों नाथाय जों सिगां जिनाखि नागारना थादों बिनि न'आव हाबथ'नाय जायाखै दाखाल बावैसो जेने नागारदों बिनि न' हाबनाय जादों आरो बिनि न' हाबनाय समाव जोङो नुबायदि गोबां स्टुडेन्टआ न'खरनि जाहोनावनो नागारनाय जादों सोरनिबा बिफा गैया सोरनिबा बिमा गैया सोरनिबा बिफा गैयि गथ'आ सोरबा बिब'नाव थानानै फरायनाय बे माबाया जोंनाव समस्या फैदों आरो ओमफ्राय जोंखौ गोबाङै रिकुवेस्ट खालामदों जोंखौ एसे अननानै जोङो एडमिसन समाव जोंखौ रेहाय होनांगौ होननानै जोंखौ बुंदों नाथाय जोङो माखासे स्टुडेन्टफोरनि थाखाय जोङो रेहाय होनो सानो नाथाय जोङो बे रेहाय होनायाव जोङो बे जोंनि थाखाय माबा गिदिर बाथ्रा नङा नेक्स्ट टाइमाव जोङो सोरनिफ्राय बिसोर माबोरै एडमिसन लानो हागोन बेखौसो जोंनि सायाव सोंलु जादों आरो दिनैथ' जोङो एडमिसनखौ होनो हागोन नाथाय नेक्स्ट समाव जों बोरै एडमिसनखौ होनो हागोन बे जोंनि सायाव सोंलु फैदों आरो सानफ्रामबोथ' जोङो गासैबो बिथिङाव जोङो एडमिसनखौ फ्रि होनो हाया दा बेराफारसे नायोब्ला जोंनि डिमासा ओनसोलाव मोननै हाई स्कुल दङ मोनसेया जाबाय उग्रि हाई स्कुल आरो मोनसेया जाबाय फाथाबारि स्कुल उग्रिया जाबाय सरकारि आरो फाथाबारिया जाबाय जेनेबा सरकार नङि स्कुल बेन्सार दा बे बेन्साराव जोङो बेनिफ्राय थांनानै जोङो 10 किल'मिटारसो थांनानै जों बे स्कुलाव एडमिसन लगायनांगौ जायो 8 एबा 9आव ओमफ्राय नाथाय बे एडमिसनाव जोङो 2000 जेनेबा देग्लायथ' 2000आनो 2000 एडमिसन होनानै आरो बेनि थाखाय एडमिसन 2000 होसे होनानै बिनि मा होनो इउनिफर्मबो नांगौ दा इउनिफर्मनि थाखायबो 1000सो बुथुमनानै दोननांगौ जायो दा बेनिखायनो सासे खामला मावग्राया जोङो बोरै एडमिसनखौ लानो हागोन बियो बिसिनि सायाव सोंलु जानानै दङ 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो
Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसेम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।